जिहेथु दिनै रुंसारि दिनैनि बे गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बे द'थि रुंसारि सान फालिनाय बे हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्लानि जानानै जोङो जोबोर गाजा गोमजायै फालिनो हादों। बेनि थाखाय आङो जोबोर गोजोन्नाय मोन्दों मिरु थुनलाइ आफादनि जानानै। दा बेखिनियावनो जों बुंनो सानो, जोङो सासे गेदेमा सुबुं बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जाबादि खामानि मावलांनाय थुनलाइ बिथिङाव, बे बिथिङाव जोङो नोजोर होयोब्ला बिथांबादि सासे जोबोद गोख्रों आखाइजों थुनलाइ सोरजिनाय आरो आफादनि खामानि मावनाय बहाय मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बिसम्बि जानानै थाथों। आरो बेबायदि जोंनि धेमाजि लखिमपुर ओनसोलनि बे सुबुंफोरा जाहाथे बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ गोसोखांनानै बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों थुनलाइ बिथिङाव आखाइ होनो हायो, बेखौ आङो बयनिसिमबो आसा खालामनाय थादों।